मिन्थिखागौ हेलेनिया प्रसाद हागासिनो नै ओमफ्राय बेनो फटकआ जों दिनैनि फुजानिया नै बेनो नोंथांमोना नायनो हागोन मालाया बोरो बैलाय मालाया ओमफ्राय नै थालिरलाय नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय दा फैदो दिनै जों बिश्वकर्मा फुजा फालिनायखौ नायलांदिनि आब'मोननिया जेवारि सावदोंमोन दा नै प्रसाद बियो ओमफ्राय दा नै गारि फैदो दानिया फुजायाव जिरायनो नागिरबाय नै दानिया गारियाव नालेंखर देफुनो नागिरदों प्रसाद रानबाय नै मोजां रानदे प्रसाद जानोसै नै जोंहा दा लुबैदे नोंसोर Rang kaya wang na niya. Halir jangan sih na. Thalir.